गिबि गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुम हरग्रोनाय जाबाय। आंनिफ्राय मोनसे फिसा हाबाफारि लादोंमोन, बेनो जाहैबाय आंनिफ्राय मोनसे खोथा सोंहरदोंमोन दि बे जिउनि लोगो बिजाबखौ सोर बर'आव राव दानस्लायदों? थामहिनबा बे जिउनि लोगो बिजाबनि बर' राव दानस्लायगिरि बिथांनि मुङा मा? फिननाया जाहैबाय हिमेन बर'। बिथां हिमेन बर'आ बे जिउनि लोगो बिजाबखौ बर' रावाव दानस्लायदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा दि दिनै राव दानस्लायगिरि बिथां हिमेन बर'आ बे मुलुग संसाराव गैला। बिथाङा अबथिरायै बे मुलुग संसारनिफ्राय बिदाय लालांबाय। बिथांनि जिउमाया अराय सम सोरगोफुरियाव आलो गोजोनै थाबाय थाथों, बेखौनो आं फिन अबंलावरिनि सेराव आरज गाबहरबाय। जाय बिथांमोना बे बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लाबाय, बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय जाबाय। आं मिजिंथिबायदि इयुनावबो आं बेबायदिनो लानो गोनां जायखिजाया हाबाफारियाव नोंथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होगोन। आं फिन साबायखर बावहरबाय जाय बिथांमोना आंनि बे फिसा बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै आंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद एबा हेफाजाब खालामबाय। थार फिन हरगिरि बिथांमोननि मुंखौ आं दा फारि फारि रायखांना होनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। थार फिन हरदोंमोन फारियै इयुनसा बर', आलेरा बर' आरो गोमबोर। बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय। बिथां साथामनो आंनि फारसेथिंनिफ्राय डाकनि जोहै बे बोसोरनि थामहिनबा 2024 मायथाइनि लाइमोन साहित्य अकादेमि बान्था मोननो हानाय बिजाब सायख्लुमखौ दैथायहरनाय जागोन। बे सायख्लुम बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय सेल्फ मेड रानि बर'। आं बे बिजाबखौ आंनि फारसेथिंनिफ्राय बान्था महरै बिथां इयुनसा बर', आलेरा बर' आरो गोमबोरनो डाकनि जोहै दैथायहरनाय जागोन। फिन बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि जासिहरनाय जाबाय आरो जाय बिथांमोना आंनि बे बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लाबाय, बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय। गोजोन्थों।